आर्टिकेला जाबाय डिटारमिनारनि मोनसे बाहागो। नाउनखौ सामलायनो थाखाय जाय डिटारमिनार्सफोरखौ बाहायो बेखौनो आर्टिकेल होननानै बुंनाय जायो। आर्टिकेला गासै मोनथाम। बेफोर जाबाय ए, एन आरो दि एबा दा आर्टिकेल। बे मोनथामखौनो लानानै मोननै बाहागोआव बोखावनाय जायो। बे जाबाय डेफिनिट आर्टिकेल आरो इनडेफिनिट आर्टिकेल। डेफिनिट आर्टिकेला जाबाय दि एबा दा आरो इनडेफिनिट आर्टिकेला जाबाय ए, एन। वेलकाम टु माय इउटिउब चेनेल। माय नेम इज धनी नार्जारी। होमब्ला जों दा आर्टिकेल माखौ बुङो, बेयो मोनबैसे, बेखौ मोनबैसे बाहागोआव राननो हागौ, बेनि सोमोन्दै मिन्थिनो मोनबाय। दा जोङो बेफोरखौ माब्ला बाहायनाय जायो, माबोरै बाहायनाय जायो, बेनि सोमोन्दै मिन्थिनानै लानि फारि फारि। ए आर्टिकेलनि बाहायथि। 1 नम्बराव दङ कनसनेन्टनि सिगाङाव ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो एबा बबेबा मोनसे नाउननि जागायजेननाय लेटारआ कनसनेन्ट जायोब्ला बेनि सिगाङाव ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। जेरै ए बय, ए केट, ए गार्ल, ए टाइगार, ए वर्ड, ए पिक्चार, ए लेटर, ए बुक, etc. नोजोर हो, बय, केट, गार्ल, टाइगार, वर्ड, पिक्चार, लेटर आरो बुक बेफोरनि जागायनाय लेटारआ जाबाय कनसनेन्ट। बेखायनो बेफोरनि सिगाङाव ए आर्टिकेलखौ बाहायनाय जादों। 2 नम्बर एबा 2 नाम्बाराव दङ बबेबा नाउननि जागायजेननाय भावेल लेटारनि साउन्डआ इउ, यु एबा य आरो वा जायोब्ला बेफोर नाउननि सिगाङाव ए आर्टिकेल बाहायनाय जायो। जेरै ए इउनिभार्सिटि, ए इउनिफर्म, ए इउनियन, ए इउनिट, ए इउजफुल, ए 1 रुपी, ए इउर'पियान, etc. मिथिना लानो गोनांदि आर्टिकेलनि बेलायाव बबे नाउननि गिबि लेटारआ माबायदि साउन्ड खालामजादों बेखौसो जोङो गिबि गोनांथि होग्रोगोन। बेनि उनावसो बबे नाउननि गिबि लेटारआ कनसनेन्ट ना भावेल बेखौ जोङो नोजोर होगोन। मानो होनोब्ला आर्टिकेला साउन्ड आरो प्रनाउन्सिएसननि सायावसो सोनारो। गोसोआव लाखिदि आर्टिकेलखौ एडजेक्टिभनि सिगाङावबो बाहायनाय जायो। 1 आरो 2 नम्बराव बाहायनायनि अनगायैबो ए आर्टिकेलखौ गुबुन मोननैसो बिथिङावबो बाहायनाय नुनो मोनो। जेरैहाय थांखियाब्लानो जायखिजाया सासे दिन्थियोब्ला प्रपार नाउननि सिगाङाव ए आर्टिकेल बाहायनाय जायो। बिदिन्थि बायदियै There was a Rohim in our village. A Mr. Narzary asked me that question. नोजोर होब्ला नुनो मोनोदि बेवहाय ए आर्टिकेला मोनसे एबा सासे बिसान फोरमायनो बाहायजादों। एखे गुन थानायखौ फोरमायनो थाखाय प्रपार नाउन आरो कमन नाउननि सिगाङाव ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। जेरै He is a Hercules. He is a tiger when roused. He is a Newton. प्लुरेल नाम्बारनि काउन्टेबल नाउन जेरै डजन, 100, 1000 बायदिनि सिगाङावबो ए आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। जेरै A dozen pencil will do. He paid the man 100 rupees. We shall pay you 1000 rupees for this work. Whatजों जागायजेननाय एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सनि सिगाङावबो ए आर्टिकेलखौ बाहायनाय नुनो मोनो। जेरै What a pity. What a fine weather. फैदो जों दा एन आर्टिकेलनि बाहायथिखौ नायदिनि। बबेबा नाउननि जागायजेननाय लेटारआ भावेल जायोब्ला बेफोर नाउननि सिगाङाव एन आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। जेरै एन एलिफेन्ट, एन इनफन्ट, एन अक्स, एन आमब्रेला, etc. कनसनेन्ट एचजों जागायजानाय नाउनफोराव एचनि साउन्डआ टटली साइलेन्ट जानानै थायोब्ला बेफोर नाउननि सिगाङाव
एन आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। जेरै an hour, an honest man, an honorable man, an honored guest। बेफोर मोनफ्रोमबो सोदोबफोराव एचनि साउन्डआ गोमानानै बेनि उनाव थानाय भावेल लेटारनिफ्रायसो साउन्डआ प्रनाउन्स खालामजादों। बेखायनो बेफोर मोनफ्रोमबो वर्डनि सिगाङाव एन आर्टिकेलखौ बाहायनाय जादों। एब्रिभिएशन एबा गुसुङै बुंनायाव कनसनेन्टनि साउन्डआ भावेलनि बायदि जायोब्ला बेफोरनि सिगाङाव एन आर्टिकेल बाहायनाय जायो। जेरै एन.एम.ए, एन.आर.सि.सि बिल्डिं, एन.एन.सि.सि, एन.एस.टि.अ बायदि बायदि। आसा खालामो नोंथांमोनहा ए आरो एन आर्टिकेलनि बाहायथिफोरखौ मिन्थिबाय जानांगौ। अब्ला इनडेफिनिट आर्टिकेलनि बाहायथिखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरो डेफिनिट आर्टिकेलनि बाहायथिखौ गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोननो दिन्थिनाय जासिगोन। नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामोब्ला गोदान गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थागोन। आंनि बे इउटिउब चेनेलखौ नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। थेंक इउ। गोजोन्थों।